सोरनोबा एक्सेल नांगौनो सोरनोबा एस साइज नांगौनो सोरनोबा एल साइज नांगौनो बेफोरनिल' हेलो गाइस खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय आंनि जौ फाग्ला इउटुब चेनेलाव आसा खालामो लोगोफोर नोंसोरबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दा भिडिअ सासे बाजैया जोंनि बोरायखौ रायदों आरोखि हाबा जाखांनाय रायनाय माने बुंनाय बेनो जाहैबाय जुमाय लोंनायाव बायदिसिना रायलायनाय सोरनोबा एक्सेल नांगौनो सोरनोबा डाबल एक्सेल नांगौनो बेफोरबायदिनि खोथा दा ओंखारदों भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर स्क्रिप्ट दा खालाम जोबजासिम नायलां एक्सेल नांगौनो सोरनोबा एस साइज नांगौ ब्रा बाजै एक्सेलखौनोथ' सोरनो नांगौनो नोंनि बोरायनो नांगौ ना सोरनो नांगौ जाखो एक्सेलखौलाय एल साइजखौलाय नोंखौ फसाया दा ओंखायनो डाबल एक्सेल नागिरदों सोरबाया हिनजाव फिसा नांगौ रांख्रेब ख्रेब नांगौ सोरनोबा डाबल एक्सेल नङाबानो जाखाया आं डाबल एक्सेलसो गानखायो नालाय जिफोरखौबो ओंखायनो डाबल एक्सेल नांगौ डाबल एक्सेल नङाबा जाया आरो सोलिया नांगौ जाखो दे जोंनि जाथ' दानानै लायाखै महरखौथ' नंगौ र' नोंसोरबो दानानै लायाखै लोंनायावलाय सोरथो बिदि होनाब्रा बाजै नोंखौलाय ना नोंना बोराया नोंखौ फसायादां गुफुरल'खायनो एसे गोसोमबो जानांगौ ना मानसिया बेनिखायनो फसायाखै खोमा डाबल एक्सेल लुगैदों सिगाङाव डाबल एक्सेल गानोमोनदां दासो माबा गानबाय खोमा मुस्रि मानसिनि देहाया जेनेबा जानाय लोंनायजों एखमबा फुं एखमबा हामो नाय लोंनायावलाय बिदिनो एफा एनै रायलायनाय जाखायोलै बाजै बेफोरखौ मानो मिडियायाव हगारनांगौ जाखो लासिं सिंलाय दा हनै नोंनाबो बोराया लासिं सिं जाबायना डाबल एक्सेल नागिरबाय गावहा एक्सेलसोदां ओंखायनो बोराया डाबल एक्सेल लुगैदों डाबल एक्सेला साबसिन जायोनो बोराया बुङोना डाबल एक्सेला मोजांसिन होननानै एक्सेलबाथाय फिसासो जायोना थे जानजिया जाया गाननाय जोमनायावबो बेखायनो डाबल एक्सेल लुगैदों बे नोंना बोराया ओंखायनो लोगोफोरजों जानाय लोंनायाव रायलायदों आरो दा मोजां गाज्रि हौवाफोरनालाय बिदिनोसै नोंसोरबो थिमा नायलायनायाव माबायो रायलायलायो लामा सामा जिरायनानै हाथाय दखान जानाय बाजार जानाय दा बिदिनो हौवाफ्राबो लोंसै रायलायनोसै इन्टारेस्टनो बेनो ओंखारलांसै बेफोरखौ बारा सिरियास लानो नाङा बाजै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर खोनाबायना लोगोफोर हौवाफोरनि आखला माबायदि मिथिगौना नोंसोरो जि जौ लोंनोसै जौआ लोंनानै फेनोसै फेखांनायनि उनाव लोगोजों लोगो हौवाफोर गोजा मा सावरायो मा रायलायो सोरबाया हिनजाव लोदो नांगौ सोरबाया हिनजाव फिसा नांगौ रांख्रेब ख्रेब नांगौ सोरनोबा एक्सेल नांगौनो सोरनोबा एस साइज नांगौनो सोरनोबा एल साइज नांगौनो बेफोरनिल' रायलायो हौवा माखाफ्रा आसरितसो जि गाव गावनि बिजिखौ बिराद रायगोन आरो बखिगोन ओमफ्राय गुबुन सासेया नोंनियासो साबसिनलै नोंना मोजां मावालै बेखौ बाजै गोसो मेगनासो थाङो नालाय दसेनो दुबाइ दसेनो आमेरिका दसेनो हा सिङावबो थांनानै फैगोन दसेनो अख्रां सिंबो थांगोन गोसोजों मेगनजोंसो बियो दा जोंखौ बेखौनो हौवाफोरखौ दाय हमलाबायो सोरबा बेवाइखौ मोजां मोननायनि सोरबा माबाखौ बिबोनांखौ साइज नुदोंनि साइज माबा गोनांखौ नायनायनि बेफोरबायदि नङा मेगनजों गोसोजोंसो दा दसेनो आमेरिका दसेनो दुबाइनो माबानो बेफोरबायदियाव थांलाबाय दसेनो नोंनालाय थाङा बाजै नोंना अबाव थाङो गावना माबायावल' थाङोदां गावसिनि गय बारि बाउन्डारिखौ बारा खोमा सोरथो बुङारा नोंखौलाय हौवाफोरखौ जानला मोनला बुंलाबायनोलाय दसेनो माबा मा बेफोरबायदि आसरित मोनो हौवा माखाखौ निजानि हिन्जावआ जेसेबांखि गावदां गुफुर गावदां साइज जाया मानो मालायनि हिन्जावखौ मानो मोजां मोनोथाय भगबानासो मिथिगौ आरोना
निजानि हिन्जावा जेसेबांखि नायनो मोजां जाया जाथों थेवब्लाबो गुबुननि हिन्जावखौ हौवाफ्रा फसायनानै थायो दे सिं सिङाव बुङासो लोंबा ओंखारो ओमफ्राय बिसिनि खुगानिफ्राय लोंबा बखिनानै लाफ्लाङो नोंसिनासो बेवाइया गुफुर गावदांदांथार बेफोरबायदि बखिनानै लायो मिथिबाय सोरनोबा एक्सेल नांगौनो सोरनोबा एस साइज नांगौनो नांगौ मानिलाय अबाव मोनजोबनांगौ जाखो दे जोंनि जाथ' दानानै लायाखै महर मुस्रि मानसिनि देहाया जेनेबा जानाय लोंनायजों एखमबा फुं एखमबा हामो